आंखौ रावबो नागिरनांला आं जे जायगायाव दं मोजाङैनो दं नोंनिबो फालायाव फैगोन नोंबो फिसा फिसौ जानानै उनाव बेफोरबायदि जायोबा नोंबो मोनथिगोन आरो नोंसानि न'खर जाथि बंस बाय बाहागि गासैबो माने बिराद भेजालाव गोलैना दङ। खुलुमबाय लोगोफोर, फिन खनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायलायबाय। लोगोफोर, बे समाव नोंथांमोननि गेजेराव जे सोलिबाय थानाय फेसबुकआव मोनसे भाइराल सासे हिन्जावसाया उन्दै हिन्जावसाया हाबा जानानै 6 दिननि उनावनो बै न'खरखौ गारना खारबोनाय बा हौवा गोदानखौ गारना खारबोनाय बे जाथाया माने गोबां साननो थाङोब्ला सिरियास मेटार जाबाय होननानै बुंजायो आरोना। दा हौवासानि न'खरनिफ्रायबो आरो हिन्जावसा न'खरनिफ्रायबो अलरेडि नोंथांमोनाथ' नुखादों जाय हाबा जानानै 6 दिननि उनाव खारनाय बे हिन्जावसाया प्रिमा ब्रह्म नामाथाय नामा, बिथाङा फेसबुक दङ, फेसबुकआव बिनि नामखौ मोन्दों आरो। अलरेडि बिथाङाथ' गावनि फारसे मानो थाखाय खारखो, बोरै खारनाय जाखो बिनि क्लियारिफिकेसन होनायखौथ' नोंथांमोना नुखाबाय। आरो बिनि उनावनो न'खरनिफ्राय जाय हौवासा न'खर बै न'खरनिफ्राय बिमानै नामा जानाय प्रियंका बर' दा बिथाङाबो माने बै हिन्जावसानि सायाव माखासे क्लियारिफिकेसनखौ होदों। बियो मानो गारनानै खारनांगौ, गासैबो नंगौना नङा बिनि माखासे बाथ्राफोरखौ रोखा फोरमायदों। आरो बै जाय हौवासा न'खरनि माखासे बिमायफोर, न'खरनि माखासे फोलेरफोरा माने ससियेल मिडियानि गेजेरजों बै हिन्जावसानि सायाव माखासे बाथ्रा फोरमायदों बा बै हिन्जावसाखौ माखासे बाथ्रा खावलायदों आरो। थ' नोंथांमोना जोबजासिम नायलांब्ला बुजिगोन। लोगोफोर, नैबे जाथाया गोबां माने सिरियास जाबाय, माने ससियेल मिडियायाव गोसारनाय लोगो लोगो। जुदि ससियेल मिडियायाव गोसारामोनब्ला, ससियेल मिडियायाव जुदि भाइराल जायामोनब्ला जानांगौ बे बाथ्राया सिरियैनो जोबलांसिगौमोन। ससियेल मिडियायाव जुदि फेसबुकआव जाय प्रियंका बर' बिथाङा बै हिन्जावसा खारनायनि माखासे भिडिअखौ जुदि होआमोनब्ला, फेसबुकआव जुदि होआमोनब्ला, गावनि फेसबुक पेजआव जुदि शेयार खालामामोनब्ला बे बाथ्राया माने गोबां बिसोरबायदि सिरियास मेटार बा इसेबां माने दावराव दावसि बा ससियेल मिडियायाव भाइराल जानायबो नङामोन बा रावबो मिथिनाय नङामोन। दा बेनो गोरोन्थि जाबाय आरो, ससियेल मिडियायाव मानो हगारना लाग्रोनांगौ। बेफोरबायदिखौथ' बयबो नायनो मोजां मोनखायो आरो बयबो शेयार खालामनो मोजां मोनखायो नालाय, बे मोनसे गोरोन्थि जाबाय। थ' नोंथांमोनाथ' नुखादों, हिन्जावसायाथ' गासैबो बाथ्राफोरखौ क्लियारलि फोरमायदों, बोरै आरो माबायदि जानायमोन, जानो गोसो गैयामोन। दा बेखौ लानानै आं इसेबां बाथ्रा बुंनो सानाखै बै हिन्जावसानि सायाव, आरो बै न'खरखौबो आं बाथ्रा इसेबां बुंनो सानाखै। जास्ट बै प्रियंका बर' बिथाङा जाय आइजोनि हिन्जावसानि सायाव मा फोरमायदों, आं ससे क्लिपखौ नोंथांमोननो होगोन। दा नोंथांमोना नैबे ससे क्लिपखौ नायनानै ला। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। दिनैनि बे भिडिअखौ लामनायनि जाहोनानो जाबाय, आं दाखालिनिफ्राय माने हिन्जाव खारनायनि पस्ट होबाय दंमोन आरोना। बिनि बागै आं फंनैसो बुंनो लुबैदों। जाय हिन्जावा दिनै 6 दिनावनो खारदो, नंखाय माने बानसावदो आरोना बियो। हौवाया माने जौ लोङोमोन जाहैबाय। बेफोर खोथायाथ' गासिबो नंखाय गोजा, बानसावनायसो। आरो बे फैसाखौ लाना थाङाखै होनना बुंदो, बेबो गासिबो नंखाय। आरो जोङो बेखौ बार लायनो थांनायाव सोंखादोंमोन, रानि नोंहा मोजां मोननाय दं नामा बा फैगोन ना फैया, बेखौ जों सोंनाय जाखादोंमोन। गासिबो सोंखांनायनि उनावसो नोंखौ लायनो थांदोंमोन। देलाय होनायाबो आंनोमोन, आसान गानहोनायाबो आंनोमोन। आं हौवा गोदाननि बिमानै जायो। दिनै नोङो एसेबां नंखाय बाथ्रा बुंनो हाबाय, एसेबां गोहो दं नोंहा रानि। आरो नोंदि बै रायजो राजानि सिगाङाव नै मंगलसुत्रआबो बेनो, आसानाबो बेनो होननानै नोंदि थगायदो। आसानाथ' बे नंथारा, आं बायनाया। आसानखौ आंल'सो बायदो, नोंनो आं गानहोदो। पुरा प्रुफ दं आरो आं प्रुफ होनो हायो। आंथ' भिडिअ'आवनो होखादो दाखालिनो, आसानबो खुना गालांदो, मंगलसुत्रबो खुना गालांदो होनना। अबे दखाननिफ्राय बायब्रबना लाबोना खोन्थिखो नोंलाय? बाबा हिन्जाव मानसि जाना एसेबो लाजिनाय मोनासै? बाबाव ओइ रानि, मानिनो गोनां आरो। नोंनिबो फालायाव फैगोन नोंबो फिसा फिसौ जानानै उनाव बेफोरबायदि जायोबा नोंबो मोनथिगोन। खैदिन जागोन नोङो मानसिखौ थगायनानै। नोंथांमोनाथ' बुजिखाबाय, जाय हौवा गोदान जानायनि बिमानै जाहैदों बियो। दा बिमानै होननानै बुंदों आरो, बिमानैयानो जागोन बियो। दा बिथाङा बुंनाय बायदिब्ला बै हिन्जावसाया माने
गोबां माने बिदिनो नंखाय बाथ्राफोरखौ बुंनानै गावनि क्लियारिफिकेसनखौ होदों बेफोरबायदि जाहैबाय दा एक्सुवेलि जों माने रायजोफ्राथ' बेखौ मिथिया बिसोर न'खरनिसो मेटारमोन नालाय बिसोर माने गावसोरनि न'खरनिसो माखासे बाथ्रामोन जेंनामोन गावसोर सावरायनायनि गेजेरजों सलुसन खालामनो हायोमोन बा सलुसनाबो जाखाबायमोन होनदोंमोन नाथाय बै हिन्जावसाया खारनायनि थाखायसो बे सलुसना जायासै आरो जाय हिन्जावसाया बै हौवाखौ गारनानै खारलांदों हाबा जानायनि 6 दिननि उनाव खारलांबाय आरो बियो न'निफ्राय लोगो लोगो बिथिं खारलांबाय नाथाय बै हिन्जावसाया बेफोरबायदि खारनायाव बांसिन माने सेरासार जाबाय आरो बैसोखौ बुंदों बैसोआ जाहैबाय नायोब्लाथ' हिन्जावसानि जोनोम माने बोसोरा जाहैदों 2008 ओमफ्राय हौवासानिया जाहैदों 1995 दा बेफोरबायदि माने बिसोरनि डकुमेन्टसफोराव मोन्थिदों आरो सोरनि बैसोआ बेसेबां सोरनि बैसोआ बेसेबां अब्ला हौवासानिया जाहैदों 30 बोसोर ओमफ्राय हिन्जावसानिया जाहैबाय 17 नामा इयार्स जाहैबाय आरो थ' नोंथांमोना केलकुलेट खालामनानै नायदो 2008 आरो 1995 अब्लानो नोंथांमोना मोन्थिनो मोनगोन आरो बैसोफ्रा बेसेबां दा बेनो गोरोन्थि जाबाय बिथांमोना जुदि सोंनानै लायदोंमोनब्लाबो बे सोंनानै लायदों होनदों थिगानो थ' सोंनानै लायदोंमोनब्लाबो दा बिथांमोना बैसोखौ एसे नायग्रोनांगौमोन आरो बैसोआ जाहैबाय 17 बोसोरबाथ' जेनेबा सोंनानै लायदोंब्लाबो बेखौ हाबा खालामनो हानायनि जेबो माबा गैयामोन आरो खेमता गैयामोन जे दिनै गाबोन दानि जे सोरखारनि रुलाव दानि सोलिबाय थानाय सरकारनि रुलाव जे 16, 17, 18, 19 बोसोरसिम माने हाबा जानायनि माने बेफोरबायदि एलाउड गैयाबा हाबा जानायनि पारमिसन गैया आरो उन्दै बैसोआ दा बेफोरबायदि माने सिगांनि दिनाव 18 बोसोरनिफ्रायमोन नाथाय बेखौ बारायनानै 20 बोसोर खालामबाय 20 बोसोरनिफ्राय बिथिं गोजौआव जेसां माने 20-21 बोसोर बिथिं माने गोसो बायदि खालामनो हासिगोन नाथाय 20 बोसोरनि गाहायखौ हाबा खालामनो हाया होननानै मोनसे रुल दंखायो गभर्नमेन्टनि रुल दङ दा बेखौ फल' खालामनांगौमोन बिसोरो दा बे फारसेखौ नायोब्ला हले हौवासानि न'खरा बिराद गिदिर माने गाब्र'नाय बायदि दा बेफोरबायदि जाहैदों आरो बैसोखौ लानानैब्ला दा माखासे बाथ्राफ्रा बोरै बेखौ बारा बुंनो थाङाखै दा नै न'खरनि माखासे बिमायफोरा मा फोरमायखो बै हिन्जावसानि सायाव नोंथांमोना नैबे बाथ्राखौ नायनानै लाग्रोदो जोंहा जिथु खैना गोदान बियो गोमाना दङ थांखालिनिफ्राय दिनैसिम खायसे दिन जाबाय गोमानानै दङ दा बे गोमाना थानायाव जोंनि न'खर मोननै लोगोसे मोननै गामिनि रायजो राजाफोरा गोबां उसुबिदा मोगा मोगि जाना दङ बेनिखायनो जोंनिफ्राय बेखौसो थोंजों खावलायनाय जाय जोंनिफ्राय खारलांनाय गथ' बा खैना गोदान बेयो दासिमबो बेबायदि थाखुमानानै थानांगौनि जेबो गोनांथि गैया मानोना जोङो दाख्लैनो जों गामिनि रायजोफोरजों लोगोसे जोंनि रायजोफोरजों जमा रायलायनानै जोङो थांखानाय सवालिखौ जोङो लाबोफिनला बेबायदि मोनसे स्पष्ट खरन जोङो रायजो राजाजों रायलायनानै क्लियार काट होबोखादो बेखायनो जेरावबो एसे खस्थ' थाखुमास्लायस्लाय स्र' ओंखारनानै न'आव थांनानै रायजो राजानि उसुबिदा आरो नोंसोरनि न'खर मोननैनि उसुबिदाखौ साफा खालामना होनांगौ मानोना बेयाव नोङो जुदि आवगायनानै फैया बेयाव जों जिखिनि समाधानखौ लुबैदो बेयो जाफुंनाय नङा बेनिखायनो आङो गोसो गोरबोनिफ्राय खावलायदों जोंहा बिनानावखौ नोङो जेरावखि थाया मानो न'खरनिजों रायलायनानै मोजां न'आव थांनानै जोंखौबो बे भेजालनिफ्राय मुक्त खालामनांगौ आरो नोंनि न'खरखौबो नोङो बे भेजालनिफ्राय मुक्त खालामनांगौ जों होनखादों बार नोङो जोंखौ लायफिनगोन बा लाबोफिनगोन बेबायदि साननानै गिनानै बेबायदि एरसोदोंब्ला नोंनि गोरोन्थि जागोन मानोना जों मोनथिनायाव नोंबो न'खरनि मानसिजों बेबायदि मोजाङै सावरायनो मोनाखै मानोना जों न'नि मानसि खोन्थाबोखादो जे बेफोर सावरायनायखौ रायजो राजा लाना सावरायनायखौ गथ'नो खोन्थाहर नङाबा जोंखौ आरोबाव नागिरनानै हमखो हमसि लायफिननो हागौ साननानै थाखुमाबाय थागोन होनना बेबायदि जोङो रायलायबोखादों दा जोंनिफ्राय बेनो गले गले खावलायनाय नोङो ओंखारनानै भेजालफोरखौ फोजोबनांगौ मानोना नोंखौनो लानानै जोंनि न'खर आरो नोंसानि न'खर जाथि बंस' बाय बाहागि गासैबो माने बिराद भेजालाव गोलैना दङ मानोना दिनै मबाइल खुलिबानो बिराद दावराव दावसि बे
खेत्रखौ लानानै बे जाथायखौ लानानै दा बे बेलायाव जोङो नोङो जि एसे आवगोलाव नोंनि स्टेटमेन्ट होदों बे स्टेटमेन्टखौ नुनानै जोङो एसे गोसोखौ नार्भास मोननानै जोङो ससियेल मिडियायाव बेबायदि बुंनाय ओंखारनायखौ जोंनो सावरायनानै माने जोंनि साइडनिफ्राय जोङो एसेबो बुङा एसेबो माबाया होननानै जों थाबाय थादों मानोना दावराव दावसिया बारा जालांगोन होननानै जोङो बेबायदि स्टेटमेन्ट होनाय बे आयदाखौ जों लायाखैमोन नाथाय जोंहा बिनानावा दय एसे आगोलावसो जाबायदि स्टेटमेन्ट होलांबाय बेखौ जों नुनानै एसे दुखु मोनदों मानोना जिबायदि खोथा बुंदों जोङो गोबां माबाफोरखौ बेबायदि गावनि केरेक्टारनि सायावबो डिपेन्ड खालामना जों बुंनो लुगैया मानोना बेबो दा सिख्ला गथ' नंगौ खाफालाव गैयाबा जाया बेखौनोथ' होनो खाफालनि लिरनाय जालांबाय दा बेयाव दायनिगिरि हिसाबैथ' जोङो दा रावखौबो दाथिनानै बुंनो हाया नोङो बेनिखायनो बेफोर गासैबो फेजालखौ बुजिनानै न'आव थांनांगौ आरो जोंनि फेजाल आरो न'खरनि फेजाल फोजोबनो हानांगौ आरो नों जिहेतु बाथ्राफोरखौ बुंदों एक्सुवेलि एसेबां नंखाय बांखाय बाथ्राखौ बुंनो मोना जोङो बेबायदि सभाब चरित्रनि न'खरनि जों मानसि नङा दिनै जोंनि एरियानि रायजो राजाफोरा जोंनि न'खरनि बा जाथि खुरमानि जोंनि गियान आखुखौ मिथिगौ जोङो दुनियानि एरियानो नुगोन ओनसोलानो नुगोन जों निजिखौ जों मिसा बुंना माथिया मानोना दानो आंनि न' खाथिनि मानसियानो नुगोन अबेबा गामि खाथिनानो नुगोन आं मिसा बुंदों ना हसा बुंदों बेनिखायनो जोङो सैथो खोथाखौनो दिनै रायजो राजानि गेजेराव फोरमायहरगोन मानोना रानिया जिबायदि जोंनि सायाव माने गाज्रि सभाबनि मोनसे बाथ्रा बुंलांदों बेखौ लाना जोङो माने दुखु फोरमायदों जोंबो हायो नोंनि सायाव गोबां मोजां गाज्रि खोथा दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों सावरायहरनो नाथाय जोङो बेखौ लुबैयाखै नोंनि केरेक्टारनि सायाव डिपेन्ड खालामना बाथ्रा बुंनो जों लुबैयाखै नोंबो सिख्ला गथ' नों जुदि उनफोराव हाबा जायोबा नोंहाबो प्रब्लेम फैगोन आरो लांलाय लाबलायनि खेथ्रआव रायजो राजाफोराबो बिराद मिन्थिनो लुबैदों एक्सुवेलि हाबा लानाया बेबायदि जर जुलुम लायनाय जाखो ना बर'नि नेमखान्थिजों नायलायनानै लाबोनाय जाखो बेफोरखौ मोजाङै बुजिनो लुबैदों बेखौ एक्सुवेलि जोङो आवगोलावनो स्पष्ट होनांगौमोन खिन्थु जों बेबायदि ससियेल मिडियायाव बांद्राय दावराव दावसि जानायखौ लुबैया होननानै जों बेखौ जों निजिनो एसे सिं जाथबनाबाबो थाबाय थानाय जादों दा बेयाव जा बिनानावा बेबायदि गनायथावि बाथ्रा बुंनायावसो जों एसे जोंनि नांथारगौखिनिखौल' जों बुंगोन होननानै जोङो दिनै ससियेल मिडियायाव फैनाय जाबाय आसल खोथाया बिसानि न'खरफोरानो जोंनो खैनाखौ खोन्थिदोंमोन जेसेबां बर'नि नेम निथि दङ बे नेम निथिजों लायनाय जादों खैनाखौ खोन्थिदो जोंनि न'खरखौबो बिसोरो माबायदि नायनो फैदो न'खरनि गोजा नायनो फैदो जोंबो आरामसे जाहो लोङो जोङो नेमखिनिखौ जोङो पालन खालामना हरदों बेनिफ्राय लायनाया एसे आथुर जादों मानोना जोंबो सानबाय आरो बिसोरबो सानबाय जे सम गैला जोंना बैसागोनि सानब्रै ना सानबा सिगांल' बेबायदि जों सम मोन्दों आरो बैसागो बोथोरावनो जिहेतु हाबानि दिन आरो बैसागो बोथोरावनो हाबाखौ होनो हायोबा मोनसे शुभ कर्म जायो होननानै जोंबो उनाव बानायबाबो एखे जों दा बानायबाबो एखे थाखा फैसानिसो बोलो होननानै जों आथुर जोङो गावसोरजोंबो रायज्लायनानै जागोन दे जेबो उसुबिदा गैया होननायलाय जोङो हाबाखौ जोङो लायखालिनि नेक्स्ट दिनावनो जोङो रायजो राजाखौबो लिंजोबदो माल माथा बाननाय बेबायदि नेम निथि दङ जोंनिया जों सानसेयावनो बेबायदि रायजो राजाखौ खस्थ' होनानैबाबो जोंबो बेखिनिखौ फोजोबनानै थांदों आरो बेफोर जालांनायनि उनाव एसे बादा बिगिनि फैखादोंमोन लायनायाव खायसे माने बिनानावनि खायसे मानसिफोरा जोंनियाव अफार टेलिफन एसे माने मेसेज होखादोंमोन थारैनो नोंथांमोना बुजिखाबाय नुनानै गासैबो बाथ्राखौ मोनथिखाबाय दा बेवहाय हौवासा आरो हिन्जावसानि न'खरनि थाखाय मा बुंनो माखासे रायजोफ्राथ' बेयाव बुंनो हाया नालाय बिसोरनि न'खरनिसो बाथ्रा जास्ट बेनोसै आरो बैसोखौ लानानै माने एसे बेले बेजे जाबाय आरो बे उन्दै हिन्जावसाया माने साननो हानाय गोहोआ खम उरायलाबायो बिसोरबायदि गोसोनि 16-17 बोसोरनि हिन्जावसाया दा बेनो गोरोन्थि बांद्राय उन्दै मानसिखौ नायनानै लायनाया बिस्रा गोरोन्थि जाबाय आरो बैसोआबो जायाखै हाबा जानायनि बे गोरोन्थि जाबाय आरो बे बांसिन गेदेर गोरोन्थि जाबाय जे ससियेल मिडियायाव बेखौ होग्रोनाया जाय हिन्जावसाया बिस्रानि न'खरखौ गारनानै खारबाय बै खालि प्रियंका बर' फेसबुक पेजाव जे माने बै खारनायनि माखासे बाथ्राफोरखौ ससियेल मिडियायाव शेयार खालामबाय बेनो बिराद गेदेर गोरोन्थि जाबाय गावसोराबो दा खोनासंनांगौ जाहैबाय आरो मानसिफ्राबो माने गोबां सावरायनाय जाहैबाय आरो दा बेफोरबायदि जाबाय
आं दा बेखौथ' जेबो बुंनो सानला नाथाय आं जाय हिन्जावसाया गारनानै खारदों आरो बियो दा न'आवबो गैया होनदों नाथाय बै हिन्जावसानि बिमा बिफा न'खरनि मानसिफ्रा मा सानदों बेखौ मिथिया नाथाय आं बेखौ बुंनो लुबैदों जे हिन्जावसाया गावखौ नागिरनांला जाय जायगायाव दङ बियो गोजोनैनो दं होनदों आरो गाव माने जानो गोसो गैया बेखौथ' रोखा रोखा बुंखाबाय नाथाय दा गाव जाय जायगायाव दङ गोजोनै दङ आरो गावखौ नागिरनांला होनदों नाथाय मानो थाखाय दा नोंनि थाखायनो बेफोरबायदि माने गोबां जारलाया न'खरनि फारसे जाहैबाय आरो बै हिन्जावसा न'खराबो नोंनि न'खराबो आरो हौवासानि न'खराबो गोबां माने भेजालाव गोग्लैनानै दं आरो एक्सुवेलि दा नोङो न'आवनो थानांगौमोन बाथ्राफ्रा सल्भ जाबायबा आरो बेफोरबायदि खारना थाहैनानै जुदि नों माब्लाबा समाव बे नोंनिसो फिउचारनि बाथ्रा बे सिस्टारनिसो फिउचारनि बाथ्रा नोंखौ नागिरनांगौ नागिरनाङा बे नोङो नोंनि लाइफनिसो खोथा नों लाइफआव जुदि गावखौ मोजां सानजानो लुबैदोंब्ला नों लाइफखौ जुदि मोजाङै लांनो लुबैदोंब्ला नों बेफोरबायदि माने खारनानै न'खरनोबो खोन्थाहरा बा मानसिफोरनो गावनि लोगो फ्रेन्ड्सनोबो खोन्थाहरा बेफोरबायदि थाखुमानानै गावखौ माने दोनखुमानानै गावनि माखासे लाइफनि जे फिउचारनि बाथ्राफोरखौ बरबाद खालामना लानायाव हले बे बिराद गिदिर गोरोन्थि जागोन आरो बे हिन्जावसाया जुदि खारनानै थाहैदोंब्ला दा गोरोन्थियाथ' बिराद गिदिर गोरोन्थि जाखाबाय जायफोरा हाबा खालामना होदों बेखौथ' बेसेबां बुंनो गोरोन्थिखौथ' बयबो बुजिखाबाय नाथाय बै हिन्जावसाखौसो खालायदों आं दा नोंथाङा बै हिन्जावसा सिस्टारा न'आवनो फै न'खरनि मानसिजों रायलाय न'खरनि मानसिजोंनो था बेजों हाबा जाखांनानै बिसानि न'आव थांफिनाबाबो जेबो आपत्ति गैला होननानै बै न'खरनियाथ' बुंखाबाय बेखौ फैफिनाब्लाबो जेबो आफसुस गैला नाथाय दा नों खारना थाहैनानै जे गावनि फिउचारनि बाथ्राखौ उनाव लाइफखौ जुदि मोजां सोलिनो सानदोंब्ला नों खारना थाहैनानै उनाव माब्लाबा जुदि गोरोन्थि जायोब्ला नों गोरोन्थि लामाजों आगान सुरफ्लाङोब्ला बे हले नोंनि लाइफनि थाखाय नोंनि जिउनि थाखाय बिराद गिदिर गोरोन्थि जागोन आरो दा बेफोरबायदि नों दायो सानस'नो हाया जाय हिन्जावसा उन्दैया दायो सानस'नो हाया आरो दा बिसोरो उन्दै बैसोनि मानसि जेथिं बारा बुगोन बेथिंनो लेमलांगोन गोजावलाबायगोन दा बेफोरबायदि समाव गोसोखौ हमथानो सोलोंदो आरो जानला मानला गावनि बेसेन गोसा जिउखौ बा गावनि बेसेन गोसा जे सोलेरखौ जानला मानला दागो फोनांनानै दाला आरो माब्लाबा समाव बेफोरबायदि रेकर्डफोरखौ दालाबो दा खोनानो दा मोन्थों आरो दा बेफोरबायदि माने दिनै गाबोन बाहेरानि बारा बिराद गाज्रि बारो नों बाहेरायाव बारनाय लोगो लोगो न'निफ्राय बायजोआव ओंखारनाय लोगो लोगो आउटआव ओंखारनाय लोगो लोगो नोङो ओरैबायदि गुबुन गुबुन रोखोमनि लोगो मोनगोन गुबुन गुबुन रोखोमनि बायदिसिना लोगोफोर लोगो मोनगोन सोरखौबा मोजां लोगो मोनगोन सोरखौबा गाज्रि लोगो मोनगोन बेवहाय नोङो सानै हयै आगान सुरनो सेस्था खालामनांगोन नाथाय माब्लाबा समाव ओरैबायदि जायो नोङो सानै हयै आगान सुरोब्लाबो माने गाज्रिनो आरो गब्र'नो गोनां जाथारो मालायनि बार बारनायजों थांफानायावनो दा बेफोरबायदि बिराद जाहैयो आरो दा बिनि सायावथ' आं बांद्राय बुंनो सानासै जे बे बाथ्राया जोबोर सिरियास जाबाय माने जोबोर सिरियास होननानै सानना लाजायो आरो दा न'खराबो सान्थि गैला हौवासा न'खराबो गोजोन गैया आरो जाय खारनाय हिन्जावसा बैनि न'खराबो माने सुख गैया माब्लाबा मबाइल खुलिब्लानो बिसोरनि बाथ्रा नुयो दा गोबां सावरायजागासिनो दा बेफोरबायदि जाबाय आरो दा बेखौथ' आरो मा बुंबावनो नोंथांमोनाथ' बुजिजोबखाबाय नुखाबाय बिनि सायाव गोबां इउटुबार गोबां क्रिएटरफोरानो भिडिअ बानायबाय गोबां गावबागाव गोसोजों गावनि साननाय मथे बाथ्राफोरखौ बुंनायखौ नोंथांमोनाथ' नुखाजोब्बाय गासैबो बुजिजोबखाबाय दा बेयाव आं बांद्राय बुंनो सानासै बेखिनि माखासे बाथ्राफोरखौ नोंथांमोननो शेयार खालामबाय आरो न'खरनि माखासे बाथ्रा बा न'खरा मा फोरमायखो बिनि माखासे क्लियारिफिकेसन होनायफोरखौ आं नोंथांमोननो शेयार खालामबाय बेवहाय नोंथांमोना मा बुजिनो मोनखो थ' बेनोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन टाटा बाय बाय